धर्म परिवर्तन किया तो गांव में नो एंट्री। कांकेर के गांव में लगे नो एंट्री के बोर्ड। हाईकोर्ट से भी धर्मांतरण गैंग को लगाया झटका। जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर दिनै नोंथांमोननो मोनसे बेबायदि सोमोनांथाव रादाब लानानै फैदों। जायफोरा नेशनेल लेभेलनि रादाबफोरखौ नायबाय थायो जानो हागौ बिथांमोना बे रादाबखौ अलरेडि नुखाबायबो जानो हागौ, नाथाय गोबांफोरानो नुवाखैबो जानो हागौ। बेनो जाहैबाय अनजाग्रा नायगिरिफोर ख्रिस्टियानफोरा हिन्दुनि गामियाव हाबनो मोननाय नंला। गामिनि मोखाङावनो लांगोनायावनो जि गामियाव हाबगोन लांगोना, बै लांगोनायावनो मोनसे नटिस बोर्ड लिरनाय दङ जे ख्रिस्टियान सुबुंफोर जायफोरा धोरोम सोलायनानै ख्रिस्टियान जाबाय, जायफोरा पास्टर, मिशनारि, इभान्जेलिस्टफोर बिथांमोना बे गामियाव एबा जोंनि गामियाव हाबनो मोननाय नङा होननानै लिरनाय मोनसे बोर्ड। येस अनजाग्रा नायगिरिफोर, बेबायदि मोनसे सोमोनांथाव रादाब लानानै फैदों नोंथांमोननो मोनथिहोनो थाखाय जे बेबायदि जाथाय जागासिनो दङ, जेराव गामिनि लांगोनायाव हाबगोन, गामियाव हाबगोन जिथु दरजा दङ, लांगोना दङ, बै लांगोनायाव बेबायदि मोनसे नटिस बोर्ड होनानै दोनदों जेराव ख्रिस्टियानफोरा हाबनो मोननाय नंला, पास्टरफोर, इभान्जेलिस्टफोर रावबो हाबनो मोननाय नङा जोंनि गामियाव होननानै बोर्ड होनानै दोनदों। दा बे रादाबखौ नोंथांमोना नायलांबाय थागोन, नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ आं दिन्थिगोन, नोंथांमोना नायलांदो, अब्लानो नोंथांमोना गासै बाथ्राफोरखौ मोजाङै बुजिनो हागोन जे बेयो बबेयाव जादोंमोन, बोरै जादों, मानो होदों, आरो बे बिषयाव दैदेनगिरिफ्रा मा बुंदों, आरो बे बिषयाव सरकारा मा बुंदों, आरो बे बिषयाव राजखान्थि दैदेनगिरिफ्रा मा बुंदों, बेफोर गासैखौबो मोनफा मोनफा नोंथांमोना बे रादाबाव मोनथिजोबनो हागोन। दे अब्ला रादाबखौ नायग्रोदो। देखिए, छत्तीसगढ़ में धर्मांतरण का मुद्दा गर्मा रहा है और धर्मांतरण गैंग को बिलासपुर हाईकोर्ट से एक झटका लगा है। दरअसल कांकेर जिले के करीब 13 ग्राम सभाओं ने अपने गांवों में धर्मांतरण रोकने के लिए पादरी, पास्टर, धर्म परिवर्तन कर चुके लोगों के प्रवेश पर रोक लगा दी है और इसके लिए गांव के बाहर होर्डिंग्स भी लगा दी गई हैं। इसके खिलाफ हाईकोर्ट में याचिका दाखिल की गई थी, जिसे कोर्ट ने अब खारिज कर दिया है और इस मामले पर कांकेर से केरल तक बवाल मच गया है। धर्म परिवर्तन किया तो गांव में नो एंट्री। कांकेर के गांव में लगे नो एंट्री के बोर्ड। हाईकोर्ट से भी धर्मांतरण गैंग को लगाया झटका। छत्तीसगढ़ के कांकेर जिले में बढ़ते धर्मांतरण के मामलों पर रोक लगाने के लिए जिले की कई पंचायतों की ग्राम सभा ने बड़ा कदम उठाया। उन्होंने गांव के बाहर होर्डिंग्स बोर्ड लगाकर पादरी, पास्टर और धर्म परिवर्तन कर चुके लोगों के गांव में प्रवेश पर रोक लगा दिया। जिसके बाद मामले ने तूल पकड़ा। कांकेर के रहने वाले दिब्बल टांडी और जगदलपुर के रहने वाले नरेंद्र भवानी ने हाईकोर्ट में अलग अलग जनहित याचिकाएं लगाई, जिसमें कहा गया कि होर्डिंग्स गैर कानूनी है। जिस पर बिलासपुर हाईकोर्ट की डिवीजन बेंच ने सुनवाई की और गांव में पादरियों और धर्मांतरित ईसाइयों के प्रवेश पर बैन के खिलाफ लगाई गई इस याचिका को खारिज कर दिया। मामले में कोर्ट ने कहा कि प्रलोभन या गुमराह कर जबरन धर्मांतरण को रोकने के लिए होर्डिंग्स लगाना असंवैधानिक नहीं है। ऐसा लगता है कि होर्डिंग्स संबंधित ग्राम सभाओं ने स्थानीय जनजातियों और सांस्कृतिक विरासत के हितों की रक्षा के लिए एक एहतियाती उपाय के रूप में लगाए। हाईकोर्ट ने दोनों पक्षों को सुनने के बाद ये भी कहा कि होर्डिंग्स जबरन धर्मांतरण रोकने के लिए है। ये सार्वजनिक व्यवस्था बनाए रखने के लिए जरूरी है। अब इस मामले पर प्रदेश में सियासत भी शुरू हो गई है। इसी प्रकार से जन जागरूकता से, जन जन के प्रयास से ये अवैध धर्मांतरण करने वाले या कराने वाले या पर्दे के पीछे रह के इसको समर्थन देने वाले, पोषित करने वाले लोगों के मुंह पे जोरदार तमाचा है। और वास्तव में ये हमारा अधिकार है, कर्तव्य है कि हमारे क्षेत्र में अगर हमको ये पता चलता है कि धर्मांतरित हो रहे लोग, इस प्रकार से कांकेर का मामला है, साधुवाद है ग्राम पंचायत का, इसी प्रकार से आपको इनिशिएटिव लेना पड़ेगा। देश में धर्मांतरण को लेकर जो विवाद हो रहे हैं वो कहीं न कहीं सरकार प्रायोजित है, सरकार के समर्थक संगठनों के द्वारा किए जा रहे हैं ये विवाद। वास्तव में सरकार चाहती है कि धर्मांतरण को लेकर रोक लगे, धर्मांतरण को लेकर विवाद न हो, तो कानून क्यों नहीं बनाया जा रहा है। डबल इंजन की सरकार है। सुप्रीम कोर्ट के निर्देश के बाद भी, कानून बनाने के बारे में सेंट्रल गवर्नमेंट ने भी कुछ नहीं किया और राज्य में तो मुख्यमंत्री जी अपने मंत्रिमंडल की पहली बैठक में कहे थे कि धर्म स्वतंत्रता विधेयक तैयार है और 7 दिन में इसका हम निर्णय ले लेंगे।
अब 2 साल हो गए कोई निर्णय नहीं ले पाए, कभी कभी बयानबाजी जरूर करते हैं। ये भारतीय जनता पार्टी का पॉलिटिकल प्रोपेगेंडा है। वो अपनी राजनीति को बचाए रखने के लिए धर्मांतरण के मामले में तमाम तरह की कवायदें करवाती है। बता दें कि ग्राम सभा को संविधान की 5वीं अनुसूची के तहत अपनी परंपराओं और संस्कृति की रक्षा के लिए निर्णय लेने का संवैधानिक अधिकार प्राप्त है। हालांकि धर्मांतरण गैंग का कहना है कि ग्राम पंचायतों ने पेस एक्ट का हवाला देकर होर्डिंग्स लगाए हैं जो संविधान के अनुच्छेद 19(1)(d) और 25 का उल्लंघन है और इसके जरिए ईसाई समुदाय को मुख्यधारा से अलग करने की साजिश की जा रही है। फिलहाल इस मामले में हाईकोर्ट ने याचिकाकर्ताओं को पेशा नियम 2022 के तहत ग्राम सभा और संबंधित अधिकारी के पास जाने का निर्देश दिया है। ये भी जान लीजिए कि कांकेर के 13 ग्राम पंचायतों में पादरी, पास्टर और धर्म परिवर्तन कर चुके लोगों के गांव में प्रवेश पर रोक लगाने वाले ऐसे बोर्ड लगाए गए हैं। टीम न्यूज स्टेट। साफ्रोम नायगिरि नोंथांमोन अनजाग्रा ख्रिस्टनि बिसाफोर मिजिंथिदों नोंथांमोना गोबां गोसो होनानै खोनासंदों, गोसो होनानै नायदों आरो बाथ्राफोरखौ मोजाङै बुजिदों होननानै मिजिंथिदों। बे गासै जाथायानो जादों जाहैबाय छत्तीसगढ़ रायजोनि सिङाव जि काकेर जिल्ला दङ, बे काकेर जिल्लानि सिङाव जादों। जे माखासे पन्चायतजों खौसे जानानै ओनसोलजों खौसे जानानै बे बर्डखौ होदों आरो अलरेडि बे बर्डआ दायो जागायजेनबाय एबा होगासिनो दङ आरो बेखौ लानानै HC जि हाइकर्ट दङ, हाइकर्टआबो बे बाथ्राफोरखौ सावरायबाय। जिहेतु बेनि सायाव गोबां केसफोर होलायनाय जादों जे मानो ख्रिस्टानफोरनि सायाव अत्याचार खालामदों, जे ख्रिस्टान मानसिफोरा हाबनो मोनाब्ला बोरै जानांगौ, बेफोरबायदि गोबां गावजों गावनो बिथांमोननि गेजेरावबो जादों आरो लोगोसे माखासे ख्रिस्टान सुबुंफोर हान्जाफोरा बेनि सायाव बाथ्राखौ बुंदों। दा बेयावहाय हाइकर्टआबो बेखौ सालिजारि खालामबाय आरो हाइकर्टआ बेखौ बुंबाय जे बेबायदि खालामनाया बबेबा संस्कृति, बबेबा हारिमु, बबेबा माबा मोनसेखौ रैखाथि होनायाव जुदि सोरबा जुदि बे गामिखौ दिगदार होदोंब्ला, असुबिदा होदोंब्ला, गामियाव माबा मोनसे अत्याचार खालामदोंब्ला, जबरदस्ति खालामदोंब्ला गामिनि मोखाङाव बेबायदि होनानै दोननाया आयेननि बायदि बेरेखा नङा, बियो आयेननि आन्दारावनो जायो होननानै हाइकर्टआ HCआ बुंदों। दा बाथ्राया जाहैबाय, आं बेखौ जेबो बुंनो नागिराखै अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै जोंनि गेजेराव बेबायदि सोलिगासिनो दङ। गोबां रोखोमनि जेराव बुंस'जोबनो हायि जिथु समयसाफोर, बेबायदि समयसाफोरखौ ख्रिस्टानफोरनि सायाव लानानै फैगासिनो दङ। नाथाय बे बिसयाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया आं बेबायदि होननानै सानदों। बयबो ख्रिस्टानफोरनि थाखाय बे मोजांसो जागोन नामा होननानै सानदों। मानोना इसोरा मावनो हायि खामानि जेबो गैया। इसोरा गावनि खामानिखौ जेरैब्लाबो खामानिखौ मावखागोन। जुदिও बै गामिफोराव ख्रिस्टान सुबुंफोरा थांनो हायाब्लाबो, थांनो मोनाब्लाबो, सासेबो मिशनारिफोरा थांनो मोनाब्लाबो इसोरनि इच्छाब्ला इसोरा बैयाव थोंजोङैनो नुजागोन। बै गामिफोराव दर्शन जागोन आरो बै गामिनि मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ नाजावनो बाध्य जागोन, नाजावनो गोनां जागोन। इसोरा, बै जिसु ख्रिस्ट इसोरा सोरखौबा नङा सोरखौबा थिसनगोन आरो खामानि मावगोन। दा बैबायदि परिस्थितियाव जोंनि थाखाय गोबां मोजां जागोन। मानोना अलरेडि लामा मोखाङावनो लिरनानै दङ जे ख्रिस्टानफोरा हाबनो मोना, जोंनि गामियाव हाबनो मोना होननानै। आरो बे हिसाबै बै गामियाव रावबो ख्रिस्टानफोरा हाबनाय नङा, रावबो पास्टरफोरा थांनाय नङा, रावबो मिशनारिसफोरा थांनाय नङा। अब्लाबो जुदि जिसु ख्रिस्टआ खामानि मावोब्ला गावनि गोहोनि गेजेरजों बै गामिफोराव जिसु ख्रिस्टखौ नाजावगोन, अब्लाना बै समाव मा बुंगोन बिसोरो? सोर हाबखो होननानै बुंगोन, जिहेतु बेयाव अलरेडि बेन जानानै दंखायो ख्रिस्टानफोर हाबनाया। अब्लाना बै समाव बै गामिनि सुबुंफोरा सोमोनांबावगोन जे जोंनि गामियाव रावबो ख्रिस्टान सुबुंफोरा फैयाखैमोन, पास्टरा फैयाखैमोन, इभान्जेलिस्टफोरा फैयाखैमोन, मिशनारिसफोरा फैयाखैमोन। अब्ला माबायदि जोंनि गामियाव जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय सुबुं फैखो, ख्रिस्टियान जाखो होननानै बिथांमोननि गोसोआव गोबां सोंलुफोरा फैगोन आरो गोबां सोमोनांगोन। बेजोंनो लोगोसे अनजाग्रा नायगिरिफोर, बेबायदि जि लामानि मोखाङाव बर्ड होनाय, हयथ' बियो गोबां जायगायाव जागोन, हयथ' जोंनि ओनसोलावबो सानसे सफैनो हागौ। येस, जोंनि ओनसोलावबो सफैनो हागौ। मानोना बे बिसयावनो गोबां खामानि मावगासिनो दङ हिन्दु संगठननि जिथु हान्जाफोर दङ, बै हान्जाफोरा बेफोरखौ सिन्ता खालामगासिनो दङ। जोंनि गेजेरावबो सफैनो हागौ आरो सफैयोब्ला गोबां मोजांनिसो बाथ्रा होननानै आं सानो। पजिटिभलि जेब्ला जों सानगोन, जि बाथ्राखौ आं बुंगासिनो दङ जे इसोर मावनो हायि खामानि जेबो गैया। इसोरनो सोरबा मानसिनि गोनांथि, हेफाजाबनि गोनांथि गैया। इसोरा हास्थायब्ला गासै खामानिखौ बियो गाव हारसिंनो मावनो हायो। ख्रिस्टनि बिसाफोर, नोंथांमोना मोनथिगौ पौलनि बाथ्रा। पौला सासे ख्रिस्टियानफोरखौ तारना होग्रा, ख्रिस्टियानफोरखौ सिथारग्रा मानसिमोन। नाथाय
पौलजों सोर दर्शन जादोंमोन पौलनि खाथियाव रावबो ख्रिस्टियानफोरा थांनो हायाखैमोन जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय मानसिफोरा बिनो गाहाम रादाब होनो हायाखैमोन एबा बुङाखैमोन नाथाय पौलजों जिसु ख्रिस्टआ स्वयं खुद दर्शन जादोंमोन आरो पौला जिसु ख्रिस्टखौ नाजावनो गोनां जादोंमोन नोंथांमोना साधु सुंदर सिंहनि जिउ जारिमिनखौ मोनथिगौ जानांगौ साधु सुंदर सिंहआ सासे बाइबेल सावग्रामोन ख्रिस्टियानफोरनि मुं खोनाब्लानो थोर थोर मावग्रा बुनो गोसो जाग्रा खुदै मुजुग्रामोन नाथाय बै साधु सुंदर सिंहनोबो रावबो ख्रिस्टियान मानसिफ्रा गाहाम रादाब होआखै नाथाय जिसु ख्रिस्टआ स्वयं साधु सुंदर सिंहजों नुजादोंमोन दर्शन जादोंमोन आरो साधु सुंदर सिंहआ जिसु ख्रिस्टखौ नाजावनो गोनां जादों आरो नाजावनानै गाहाम रादाबनि खामानिखौ मावदों बेबायदिनो जुदियो बे बर्डखौ गामि गामि होयोब्लाबो ख्रिस्टियानफोरा जोंनि गामियाव हाबनो मोना होननानै जिथु बुंनाय बर्ड दङ बेखौ होब्लाबो जिसु ख्रिस्टआ थारैनो खामानिखौ मावखागोन जेरैब्लाबो अनजाग्रा नायगिरिफोर जे जोङो पजिटिभलि थानि आरो बे रादाबखौ लाबोनायनि जाहोना बेनो जे जों जेन मोनथिना थायो जे जोंनि सायाव मानसिफ्रा मा सानगासिनो दङ माबायदि खामानिफोरखौ मावगासिनो दङ आरो राजखान्थि दैदेनगिरिफ्रा मा बुंदों आरो HC जे हाइकर्ट दङ हाइकर्टआबो मा बुंदों आयेनाबो मा बुंदों बेफोर गासैखौबो नोंथांमोननो आप टु डेट मोनथिहोनो थाखायसो जों जेन आप टु डेट जानानै थानो हायो बिनि थाखायसो लाबोदों आरो बिनि बादै जेबो ओंथि गैया थेंक इउ अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना जि गोसो होनानै जोबजासिम भिडिअखौ नायबाय बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों साफ्रोमबो जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै गालांदो शेयार खालामदो आरो जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो जेन फैबाय थानाय समाव नोंथाङाबो जेन आपडेट मोनबाय थानो हायो थेंक इउ